नोंथांमोना नुगासिनो दं दि रायजो नाङैनो सानथाम सानब्रैनि सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव न'-बां लामा दत्ता लोमलांजोबगासिनो सुबुं माहारियाबो गोबां सातजारलायाव गोग्लैनानै दं रोजा रोजा सुबुङा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों बेबायदिनो गंजिबानिबो बांसिन गामियाव दैबानाजों लोमसावजानानै गोबां दुखुथिया थासारि जानानै दं से दाननिबो बांसिन गोबारै अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो दैनि बाना धेमाजि जिल्ला जराय मुखुमानि सिङाव थानाय रामदन दिखारि गामि पन्चायतनि उलुनि माजागाव जामुगुरि तुरिबारि जानपार गंजिबानिबो बांसिन गामियाव दै लोमसावनायनि जाहोनाव दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा दाउ अमा बोरमा मोसौ दोननो जायगा गैयै जानायलाय गोबां खस्थ' जादों होननानै फोरमायदों। दाउ अमा गोजौलांदों दैया लोमनानै दं माइआबो सेवजोबबाय मोनाखै खेथिबो मोनाखै दा रिलिफआ माला होयो जोंनो मोसौफोरखौ बहा दोनदों मोसौखौ गोजौआवसो दोनदों जों गांसो हायै हायै होदों मासे मानै थानायखौ अमा दाउ गासिबो गोजौआवसो दोनदों मानसियानो थानो जायगा गैया मोसौ मोसा बायदिसिना दाउ अमानिफ्राय मानसिनिफ्राय ओरैबायदि खस्थ' जाखादों एसे दा ओंखायनो बिदिनो एसे नायहरबा मोजां जागौमोन नामा सानदों आरो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय मानोना नोंथांमोना दिनै नैबे खोब मोनसे दैबानानि गेजेरावबो रायजो राजाखौ रादाब लाफैनायनि थाखाय जों दिनै बुंनांगोन जिहेथु गोबां दिन जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बे ओनसोला दैबानाजों जाबायदि न' बां गासैबो रायजो राजानि लोमसावलांजोब्बाय बेयाव थानाय जानाय रायजो राजाफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैदों मानोना दिनै न' बां लोमनाय लोगो लोगो थागोन बहा जागोन संनाय खावनाय बहा खालामगोन दाउ अमा मोसौ बोरमा बहा दोनगोन गोबां हालाय हाफाय जानांदों जों दिनै बुंनो थाङोब्ला दिनैनि थासारिखौल' बुंनो थाङा जों एसे सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादों आसा खालामदों जों गभर्नमेन्टनि सायाव जाहाथे भबिष्यतआव बे ओनसोलखौबो रायजो राजानि थाखाय मोजां प्रजेक्टफोर हमनानै सुबिदा खालामनानै होगोन होननानै जोंनि रायजो राजा दाबो नेनानै दङ मानो होनोब्ला बे ओनसोलाव गोबां बोसोर रायजो जाबोबाय जिहेथु बे ओनसोलनिफ्राय दैबानाखौनो गिनानै खारनाया खोब मोनसे सम्भब जानानै फैयाखै मानो होनोब्ला गोबां बिसि फिसा गथ' गथाय बेयावनो देरबाय लावबाय लोगोसेनो बे ओनसोलखौनो गोदो हाग्रा बंग्रायाव दोनफैदोंमोनब्लाबो बे ओनसोलखौ गोदोनि आबै आबौमोना जिहेतु रेभिनिउ ओनसोल खालामनानै गालांबाय खोब खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै दंबाय दङ नेनानै ओंखायनो जों सरकारनि खाथियाव आर'ज खालामगोन जाहाथे बे दैमा जिहेतु जोंनि दिखारि दैमा लोगोसेनो ब्रह्मपुत्रनि जों लोगोसे दालाय लालि बे दैमाफोरखौ जेन मोजां गिदिर प्रजेक्ट होयोब्ला निस्सय बेयाव थानाया गोजोनै थानो हानाय जागोन मानो होनोब्ला बे ओनसोला गोबां खेथिजोंनो जिहेतु सोनारनानै थानाय दिनै आबादजों सोनारनानै थानाय जिहेतु दिनै आबाद बे ओनसोलाव जाबायदि दैबानानि लोमसावनायनि जाहोनाव बे ओनसोलाव जा आबाद दंमोन गायनो गोनां दंमोन गायनायखौबो दिनै रावबो गायनो हायाखै लोगोसेनो दाखालिसो बर' माइ गोबां रायजो राजाफ्रा गायदोंमोन खोब मोजां जादोंमोन माइआ नाथाय दा बेफोर माइआ दै सिङावनो दंजोबो बोखांनो हानाय जायासै दुखु गोनां दिनै थानायल' नङा आबाद बोखांनो हायैयावबो रायजो राजाफ्रा गोबां दुखु गोनां जानानै दं आरोखि गंबेसे गामि बेयाव ओरैनो बेयावथ' जों बुंनो नांगोन खमसे खम 15 खानसो गामि बेयाव बिदिनो दैबानाजों गोदोनानै दङ जिहेथु जोंनि नैबे मोखाङावनो 10 खानसो दं ओरै बिथोराव गंबासो गामि दंबावो जेरै मलान मताम लंका जिहेतु बिथांमोननि जायगायाथ' गोबां खोब बिथोरबाव थांनाय फैनाय जाहोनाबो गाज्रि अबस्था मानो होनोब्ला दिनै मेडिकेल केस जाना होयोब्ला नावजों लाबोनानै ससेनिफ्राय बारनो गोनां बिदि उसुबिदाबो जादों जिहेतु खाथियाव मेडिकेलबो गैखाया जोंनियाव जों हयथ' तेलाम जनाय सिमेन्ट सापुरि देखा फार्मफोरावसो लांनो गोनां जायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360